खायसबायजाक 48 करमसरा तै दलाइ डिस्ट्रिक्ट नि वाइटेब रक अबनि बागै जों बेलेगनो तंथगो तानिके जों थांनायहाय साल रगो चिनि तिप्रासारनि बिसिंगो इमाहाय हामजागलायमुं जुबालायमुं जों नुगिया काबांबा चिनि बररक दीर्घ बছर जों चुगिया चाया नक करै हुक करै लामा करै तै करै कारेन्ट करै अबहाय जों तागबो जों बुगि दंगो किन्तु बिगत बছरगो इमाहायके चिनि बै जों जाति बाय जाति बा तिप्रासार जुबालायमोन जों नुगिया किन्तु चिनि बुबाग्रानि बिसिंतै एबा बुबाग्रानि हामजागमुंनि बिसिंनि जों तां नुखा जत तिप्रासारनो ताबक हयतो करै ततैफुं चुगे ततैफुं जों जतरो कासिते कासिते जों जुबालायनानै जों चाइतगलाय दंगो आबि जुबालायबो दंगो अनबे आं स्पेशली बुबाग्रानि बेलायके हामबाय मारगो तानके अबहाय जे लामा अबहाय जे हामजागलायमुं जोंनो फोरोंमानि बागै के अन बागै तिनि जों इरो चिनि ताखु बुंतांगमु रन्जित त्रिपुरा बिनि नक करै तीन नुखुं करै नक बायजाखिनि जों खानाका गे खानामानि बिसिंनि जों तिनि फाइका कन बागै आं बेलेगनो हामबाय मारगो चिनि त्रिपुरा एम्प्लॉय फेडरेशन दलाइ डिस्ट्रिक्ट नि आदंगं नबो ताइ 48 करमसारानि जे टीई एब्रंनो बेलेगनो हामबाय मारगो बागो जोंनो जथेष्ट चुबाखा इ नक तीन नक पाइथानि मानिखनि पाइथानि गे आरो हामबाय मारगो चिनि चेयारमैन चिनि देव आरएफ बिसिनि चेयारमैन गे जे बंनि वाइटीएफ नि प्राइमारी कमिटि रंबो बागो जोंनो आफाग्रय चुबाखमनि बागै इमांखा कंपनी पारा देव आरएफ बिसि 48 करमसारानि बिसि Ani baka purano sakusongka ang to macha manuya gorib borok ke ani je takwa kararok chini wati hote ke tatona no chuaka manang hamjaka ke ang to ekta tabuk to ration card bokore hingkai job card bokore hingkai je mahino ijang tang hai jang chugya bane bagai taba no to phungno khungja jara bok support khairo kha manang jotono success ke matong khaple tong thongjaka ke aro bisingo aro basang gobo je chugyarong chung jotono maswale ne pilot ta hike